आंहा आदा जेम्स बायदि बुजायनो हानाय गियान बा गोहोथ' गैया। आबौ जेम्स अ थांगोन आदा जानला मानला भिडिअ बानायनानै मावनायफोरखौ हेगारथ'नांला माने अ बाजैया डक्टरसो नामालै? अब्लाबो बिदा हिसाबै फंनैसोल' बुंगोन आं। रायजोफोर आदा जेम्सनि हाबायाथ' जानानै थांखाबाय, माने हाबा दाननाया रिसिपसन दिनै। दा जि हक गोबाङा भिडिअखौ नुदों। गोबां समाव आदा जेम्सआ मोजां मोजां मटिभेसन बा मटिभेट खालामो, स्पिच होयो ससियेल मिडियानि थ्रुयै, जोंखौबो बुजायो गोबांनो। बुजायबाथ' फननि गेजेरजों बाहाय नाम्बारबो दङ, अब्लाबो ससियेल मिडियायाव बिथाङा बुजायो जिहेथु आंबो ससियेल मिडियानि गेजेरजोंनो आदा जेम्सनिसिम फंनैसो फंबाय हिसाबैसो बुंगोन आरोना। बावैसो आदा जेम्सआ मोनसे पस्ट होदों, बे जाहैबाय आंनि हिन्जावखौ फेसबुकआव मानो बदनाम खालामनो सानदों। आंनि हिन्जावा मा फरायनाय मा खालामो बेखौ सोंग्रोना ला आरो आंनि हिन्जाव बादि जाखांनायनि उनाव आंनि हिन्जावनि बागै बाथ्रा सावराय। दा सम गैथ'वा आंहा भिडिअ बानायनो, बिथाङा बुंदों। आदा जेम्स जेबो टेनसन लानाङा, संसारखौ नोंसो जाखागोन। बुंग्रायाथ' गोबां बुंगोन, गाज्रिबो बुंगोन मोजांबो बुंगोन, आरो नोंखौ गासैबो मोजां बुंग्रायानो जे नोंखौ लाइक खालामजोबो बा गाज्रि बुंग्रायाबो जे नोंखौ गाज्रि मोनजोबो बेबो नङा। ससियेल मिडियायाव गोबांथारा गोबां सोर मा बुङो नायनो कमेन्ट होयो, बेखौबो आंबो बुजिखागौ। बेखायनो टेनसन लानाङा आदा जेम्स नैबे पस्टफोरनि सायावहाय सोर सोर लिरदों मा लिरदों लिरबाय थागोन। आरो गोबाङा मिथिखायो, आं दाख्लै बयबो मोनसे भिडिअ होदोंमोन। मेडामा सोर, आदानि बाजैया जाहैबाय सासे डक्टर होनगासिनो दंखायो, एसे डक्टर लिरनायखाय DR लिरनायखाय लक्ष्मी लिरनाय। एक्सुवेलि बेयो डक्टरेट डिग्रिसो, जायफ्रा बुजिया बे हस्पिटालाव सिकित्सा खालामग्रा माग्रा डक्टर बे नङा, डक्टरेट डिग्रि, सासे प्रफेसार। बिथांनि भिडिअफ्राव जों गोबां खोनाबोबाय थाखादोंमोन बै समफोराव, एसिस्टेन्ट प्रफेसार बायदि जानांगौबा बोरै बेफोरबायदि। थ' बाजैयाबो सासे प्रफेसार आरोना। गोबाङा गोबां मिम्स बानायदों, भिडिअ क्लिप हास'दों आदानि। बानायग्राया थाखागोन, बुंग्राया बुंग्रा थाखागोन, गावखौ थिग थाबानो जाबाय। मानो होनब्ला रावखौबो ससियेल मिडियाजों बुजायनानै बा खाथियावबो इभेन बुजायनानै मोजां खालामनो हाया। बयबो गावबागाव गोसोनि राजा नालाय। मोजाङा बै समावल' जायो जेब्ला गाव गावनो बुजिनानै गाव गावनो आन्डारस्टेन्डिङाव थायो, अब्लासो। दा बेखायनो आदा जेम्सआ बेवहाय दुखु फोरमायनाय टाइप लिरदों। बेखायनो जायफोर बानायग्रा बायदिसिना गाज्रि बदनाम लिरग्रा बिसोरखौथ' मा बुंनो, बुंबा अभारसिनसो जायो। नाथाय उफाय गैया, माब्लाबा ससियेल मिडियायाव ओंखारग्रा हिसाबै बुंफैयोबा बुंनांगौबो जायो। थेवबो आदा जेम्स आंनिफ्राय बेनोल', हेपि मेरिड लाइफ। ओमफ्राय सोर मा बुङो मा बुङा जेबो टेनसन दाला। नों जेरै आंबो नोंखौ पार्सनेलि वाट्सएपजों बा कलजों बुंहरनो हायोमोन नैबे बाथ्राफोरखौ, नाथाय नोंबो ससियेल मिडियाजोंनो थ्रुयै जोंखौ बुजायो बा एडभाइस होफैयो जिहेतु, ओंखायनो आंबो ससियेल मिडियानि थ्रुयैनो बुंबाय, गाज्रि दामोन आरोना। कंग्रेचुलेसन।